एक्स-एन-डि-बिनि रिहेबिलिटेसननि जा जोंनि खारनाय बे खारनायखौ माखासे जोंनि एक्स-एन-डि-बिनि मानसिफ्रा अधर्ज जादों। जोंनिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय जा दायित्व मोननाय बे दायित्वखौ जोङो मावनानै स्टेट गभर्नमेन्टनिसिम हरखाबाय जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय। दानिया इउनिफाइड कमान्ड होननाय मोनसे ग्रुप दङ आसामावहाय। बेवहाय आसाम पुलिस थागोन, एस-एस-बि थागोन, CRPF थागोन, ओमफ्राय मा होनो इन्टेलिजेन्स ब्रान्चनि थागोन, बेफोरबायदि आर्मिनि थागोन। गासै इउनिफाइड कमान्डआ ज' खालामनानैसो बिथांमोना स्क्रुटिनि खालामो। स्क्रुटिनि खालामखांनायनि उनाव बेखौ आरो जोङो नैबेवहाय मा होनो भेरिफिकेसननि थाखाय जोंनियाव लकेलाव फैबावगोन। स्क्रुटिनि खालामनानै भेरिफाइ जानायनि उनाव कनफार्म जानायनि उनाव बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन पेकेज होनो थाखाय लिस्ट खालामबावो। बेनि थाखाय सिस्टेमा एसे गोलाव, जायनि थाखाय हाजार हाजार मानसिखौ स्क्रुटिनि खालामनानै भेरिफाइ खालामनानै होनायाथ' ओंखामजों दै लोंनाय बाथ्रा नङा। गासैबो जालांजोबगोन सिस्टेमेटिकेलि। आरो जायफ्रा जेनुइन बिसोरथ' सिन्था खालामनांगौनि गोनांथियानो गैया। जेनुइन नङि माखासेफ्रा हयथ' दावराव दावसि जादों खोमा, बेखौबो मालाय गभर्नमेन्टआ गावसोरनि सिस्टेम बायदि भेरिफाइ खालामगोन, स्क्रुटिनि खालामगोन।